खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबावबाय। सानफ्रामबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैलायबाय। दिनैनि खालारा 7 आगस्ट 2026 आरो दिनै शुक्रबार। बे गोथार शुक्रबारा धोन, दोहोन आरो धोनि देबि लक्ष्मीजों लोगोसे शुक्र ग्रहनि थाखाय बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिग्रोना लादिनि। मावनाया मोनसे साबि जाय जाफुंसारनाय आरो जौगाथायनि थालाखौ बेखेवना होयो। जेरावनो सैथो, खस्थ' आरो गोथारथिया थायो, देबि लक्ष्मीया गावनो नायनो फैयो। देबि महालक्ष्मीनि सायाव ध्यान खालाम आरो गावनि साननि जागायनायखौ मोनसे मोजां नोजोरजों खालाम। कमेन्ट बक्सआव जय मा लक्ष्मी एबा ओम नमः लिरनो दाबाव जाहाथे नोंथांनि साना मोजां जायो आरो मोदायजोनि बोर अरायबो नोंथांजों थायो। गिबियावनो दङ मेष राशि। बे गोथार शुक्रबारा नोंथांनि जिउआव गोदान समायना, रंजानाय आरो सानस्लाबै जाफुंसारनाय लाबोगोन। नोंथांनि खामानिनि मावनायनि आदबजों गोसो बोनानै मावख'गिरिफोरा नोंथांखौ मोनसे गिदिर मावथांखिनि दैदेननाय बिबान होनो हागौ। फालांगियाव मोनसे गोदान आदब नाजावनाया जोबोद मुलाम्फा गोनां जागोन आरो नोंथांनि नोगोद रांनि बोहैनाया बांगोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों बबेबा रंजानाय थावनियाव दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। मोजां मोनज्लायनायनि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन आरो नोंसोर गावनि लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथांनि सावस्रिया साबसिन जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। वृषभ राशि। देबि लक्ष्मीनि जर'खा बोर मोननायजों दिनै नोंथांनि सुख सुबिदा आरो धोन सम्पथियाव गोबां बांनायनि सम्भावना दङ। दिदोम सम्पथि एबा गारि बायनो नाजानाया दिनै जाफुंसार जानो हागौ। फेशन, समायना आरो सिंजों सोमोन्दो गोनां फालांगि खालामग्राफोरनि थाखाय दिनै गोबां मुलाम्फा लाबोगोन। न'आव बाहागिफोर फैनाया मोनसे खुसि आरो खुसि आबहावा सोमजिहोगोन। नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिजों मोनसे रमान्टिक मोनाबिलिनि बारहोनो खाबु मोनगोन। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा जोबोद रिफ्रेश मोनगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सानजा। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु आरो गुबुन रोखोमै साननो हानाय गोहोआ नोंथांखौ जाफुंसारनायनि गोदान गोजौसिम लांगोन। गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय जायखिजाया गोनां रादायआ दिनै नोंथांनि फारसे जोबथा जानो हागौ। मार्केटिं आरो मिडियाजों सोमोन्दो गोनांफोरा मोनसे गिदिर बाथ्रा मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव मोनसे सोलो गोनां थिरांथाया इयुनाव गोबां मुलाम्फा लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय गोबां गोजोननाय मोनगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोदै थागोन आरो गावजों गाव फोथायनाया गोथौसिन जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा गोथां गाब, खाफाल गोनां दिगा साहा। कर्क राशि। दिनै नोंथांनि गोसोआ जोबोद गोजोन आरो मोजां गोहोजों बुंफबनाय जागोन। खामानि थिलियाव गोब्राबसिन खामानिफोराबो लोगोफोरनि हेफाजाबजों गोरलैयैनो फोजोबगोन। फालांगियाव गोदान रां थिसननायनि थाखाय दिनैनि साना जोबोद गाहाम। नखरनि आबहावाया गोजोन जागोन आरो नोंथांनि बिमा-बिफानि बोर होनाया नोंथांखौ मोनफ्रोमबो खामानियाव जाफुंसार जानायाव मदद होगोन। हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय जुलिनि गोदान थांखि फैनो हागौ। बेलासि समाव मोनसे फालिथाय हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि साहस आरो मान सन्मानखौ गोबां बांहोगोन। मावख'आव नोंथांनि सोदोबफोरखौ मान होनाय जागोन आरो बैसोगोराफोरा नोंथांनि रोंगौथिखौ गनायगोन। सोरखारि खामानि एबा पेन्डिं फाइलफोरा गोख्रैथि मोनगोन जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। रांखान्थियारि बिथिङा सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन आरो आयनि मोनसे गोदान फुंखा गेवनो हागौ। नोंथाङा लोगोफोरजों मोनसे गोदान बिथांखि लानो हागौ। गोहोनि आंखाल गैयालासे साना सावस्रिनि थाखाय जोबोद मोजां जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा खोला। कन्या राशि। नोंथांनि गोख्रों मेलेम आरो आखा-फाखाया नोंथांखौ दिनै मोनसे गिदिर खैफोदनिफ्राय ओंखारनायाव मदद खालामगोन। फालांगियाव बादायारि नोंथांनि सोलोजों गोरोबनो हानाय नङा। गुबुन हादोरजों सोमोन्दो थानाय फालांगिनिफ्राय गोबां राङारि मुलाम्फा जानायनि सम्भावना दङ। नखरारि जिउआव गोरोन्थि बुजिलायनाया जोबगोन आरो गावजों गाव गोरोबलायनाया गोख्रों जागोन। फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि गेजेरजों साबसिन फिथाय मोनगोन। सोरां, यगा आरो ध्यानआ नोंथांनि सावस्रिनि थाखाय मुलाम्फा खालामगोन। खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। तुला राशि। नोंथांनि राशिया शुक्रआ नोंथांनि व्यक्तिबादआव सोमोनांथाव समायना आरो परिष्कार लाबोगोन। दिनै नोंथांनि बाथ्राफोरजों खामानि थिलियाव बयबो गोहोम गोग्लैगोन। नोंथाङा
आरिमु, देंखो, डिजाइनिं आरो फालांगियाव गोबां जाफुंसार जानो हायो। रांखान्थियारि जेंनानिफ्राय रेहाय मोनगोन आरो थाबथानाय राङा फैफिनगोन। नोंथांनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन आरो नोंथाङा मोनसे जर'खा अनथोब मोननो हागौ। नोंथांनि सावस्रिया फ्रेश थागोन आरो नोंथाङा गोसोआरि महरै खुसि मोनगोन। खाफालगोनां अनजिमाया 4, खाफालगोनां गाबआ गोजा गाब, खाफालगोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोख्रों गोसोनि गोहो आरो थिरांथा लानायनि गोहोजों गोजोनथाव नङै थासारिफोराबो नोंथांनि फारसे गिदिंगोन। खामानियाव नोंथांनि मासि आरो मान सन्मानआ रैखाथि गोनां जागोन। सम्पथिजों सोमोन्दो गोनां लेनदेनफोराव मोनसे गिदिर मुलाम्फा मोननायनि सम्भावना दङ। न'आव सुखु खुसि आरो जौगानाया बांगोन आरो नोंथाङा उन्दै बिदा फंबायनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। मोनाबिलियाव लक्ष्मी फुजा खालामोब्ला न'आव धोन सम्पथिनि बोहैनाया बांगोन। नोंथांनि सावस्रिया साबसिन थागोन। खाफालगोनां अनजिमाया 3, खाफालगोनां गाबआ गोजा आरो खाफालगोनां दिगा खोला सोनाब। धनु राशि। दिनै नोंथांनि नोजोरआ बांसिनानो आयदामिक दावगानाय आरो गियान आरजिनायनि सायाव थागोन। गोजौ फरायनाय, बिजिरसंनाय आरो बोसोन होनायाव नांथाबना थानाय सुबुंफोरनि थाखाय बेयो मोनसे जाफुंसार सान जागोन। रांखान्थियारि बिथिङाव नोंथांनि सानथांखिफोरा गेबें जागोन, जायजों रां दोनथुमनाया बांगोन। गावनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन आरो न'आव गोजोन आबहावा थागोन। फरायसाफोरनि थाखाय दिनै मोनसे गोदान रोंगौथि सोलोंनो थाखाय साबसिन सान। सावस्रिया मोजां जागोन। खाफालगोनां अनजिमाया 8, खाफालगोनां गाबआ गोमो, खाफालगोनां दिगा सानजा। मकर राशि। दिनै नोंथांनि गोथारथि आरो बावसोमनायनि थाखाय नोंथाङा खामानियाव गोजौ मासि एबा सिनायथि मोननो हागौ। फालांगियाव गोदान बाहागोदारि दाजाबदेरनाया इयुनाव गोबां मुलाम्फा लाबोगोन। गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय जायखिजाया आयेनारि एबा लेखा बिलाइफोरखौ दिनै मोजाङै सुस्रांनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन, जाय नोंथांनि गोसोखौ गोजौ लाखिगोन। समानथाय आदारखौ दिनैहाय मोजाङै नोजोर हो। नोंथांनि सावस्रियाबो मोजाङैनो थागोन। खाफालगोनां अनजिमाया 10, खाफालगोनां गाबआ गोमो, खाफालगोनां दिगा खोला। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि गोदान सानस्रि आरो गोदान सानस्रिफोरा नोंथांखौ नोंथांनि खामानिनि थिलिआव मोनसे जर'खा सिनायथि होगोन। आईटी, मिडिया आरो सोरजिलु आयदानि सुबुंफोरा मोनसे गिदिर हादोर गेजेरारि मावथांखि एबा सिनायथि मोननो हागौ। समाजारि बिथिङाव नोंथांनि मावसारनाया बांगोन, जायनि थाखाय गोदान आरो गोख्रों सोमोन्दोफोर जोनोम जागोन। रांखान्थियारि मुलाम्फाया नोंथांखौ खुसि लाखिगोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनजानाय जिउआव थाजगी आरो गोदानथि मोनदांगोन। सावस्रिया मोजां जागोन। खाफालगोनां अनजिमाया 11, खाफालगोनां गाबआ फान्थाव गाब, खाफालगोनां दिगा सोनाब। मीन राशि। बे सुक्रुबारआ नोंथांनि गोसोआव गोजोन आरो मोनसे मोजां दिथा लानानै फैगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रि एबा फालांगियाव सासे रोंगौथि गोनां सुबुंनिफ्राय सुबुरुन मोनगोन, जाय नोंथांखौ सिगांथिं दावगानायाव मदद होगोन। स्टक हाथाइ एबा गोदान फालांगियाव रां थिसननायनिफ्राय सानस्लाबै मुलाम्फा जानायनि सम्भावना थायो। न'आवनो नखरनि सुबुंफोरजों लोगोसे मोजां हाबाफारिफोरनि सोमोन्दै सावरायनाय जागोन। मोनाबिलियाव देवी लक्ष्मी मन्दिराव थाङोब्ला नोंथाङा इसिङारि गोजोन मोनगोन आरो नोंथांनि सावस्रिखौ मोजाङै लाखिगोन। खाफालगोनां अनजिमाया 12, खाफालगोनां गाबआ सना गाब आरो खाफालगोनां दिगा सा सोनाब। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय 7 आगस्ट 2026 खालारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै मा लक्ष्मी लिरना लाथार। धोननि मोदाया नोंथांनि जिउआव खुसि आरो गोबां जौगानायजों आबुं खालामथों। गाबोन लोगो हमगोन मोनसे गोदान राशिखौ लानानै। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।